बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय। साबायखर थाबाय। लोगो लोगो बिथांखौ गावनि बिबुंथिखौ लाखिनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव क'क्राझाराव सानै बर' सुबुंखौ नंखाय साजायनानै पुलिसा गावथारनायनि हेंथायै जि मोनसे खुद्रिनाय दिन्थिफुंनाय हाबाफारि, बे हाबाफारियाव बे हाबाफारिनिनो हाबाफारिखौनो दैदेननाय जिल्ला गोर्खा समाजनि मानगोनां आफादगिरि, बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि, लोगो आफादगिरि, लोगोसे बिबानगिरि मावथि लोगोफोर, बाक्सानि गुबुन गुबुन दख'रानिफ्राय बाहागो लाफैनो हानाय आफादगिरि, गाहाय नेहाथारि आरो बे हाबाफारियाव बाहागो लानाय जोंनि सोमावसारग्रा मानगोनां लोगोफोर, जोबोद आनलाकि होननानै बुंनांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा हयथ' सानाखैमोन जोङो बिटिआर गोरोबथा मोनसे गोजोन गोरोबथा जानायनि उनाव एसेबां थाब बेबायदि मोनसे धर्ना हाबाफारि लाखिनांगोन होननानै। दा जोंनि थाखाय जोबोद आनलाकि बाथ्रा। दा बे हाबाफारिया जोबोद दुखुनांथावै जानानै थांबाय। दा बेनि सिगाङाव एसे बे हाबाफारिनि बे जि घटना जाबाय बेनि बाथ्राखौ जुदि जोङो सावरायोबा, दा माखासे मास सिगाङाव जोंनियावनो जोंनिनो एनडिपिनि माखासे जोंनि आवगोलनि दैदेनगिरि बिथांमोना एनएलएडि मुंनि मोनसे आफाद दानानै जोंनि माहारिनि थाखाय मावनो होननानै आरो बेजों लोगोसे रन्जन दैमारि बिथां आरो माखासे जेराव थानाय बिथांमोनखौ बख'नांगौ होननानै सिलाय लानानै हाग्रायाव थांफिनबाय। दा बियो मास मोनसे मोननैनि गेजेराव दा बेबायदिनो जोबनानै थांफिनबाय। बयबो खावलायनायनि गेजेरजों आरोबाव गभर्नमेन्टआबो खावलायबाय आरो बिथांमोना थ्रिटेनबो होबाय, बिनि गेजेरजों हयथ' बिथांमोना फैफिनबाय। दा बेयाव जोंहा सासे सुबुंनि जिउ गोमालायबाय, बर'नि सासे लाइमोन उदालगुरियाव बिथाङाबो बेबायदिनो जिउ गोमाबाय। बै समनि जाथायाबो दिनैनि नैबे जाथायजों बारा डिफारेन्स गैयामोन। उदालगुरियाव जाय एनएलएफबिनि मुङाव गावथारजादों बे मानसियाबो खिन्थु माखासे सान सिगाङावनो हमजाखादोंमोन। बेनि उनाव बिथाङा नंथारगौ हिसाबै बेखौ गावथारनायाव जोङो रावबो जेबो बुंलायनो हायै बेबायदि अबस्था जानानै थाबाय। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दा बेनि उनाव बे मोनसे सारेन्डार जानायनि गेजेरजों बिथांमोना सिसफायाराव केम्पआव थानायनि गेजेरजों बे दिनै जोबथ'नानै दङ। नाथाय दाख्लै बावै जि 16 थारिखआव एक्जेक्ट आङो जे माबायाव मोननाय बायदिबा, ससियेल मिडियायाव मोननाय बायदिबा 16 थारिखआव मोनसे आफाद इउएलबि मुंनि, दा बिथांमोना जोङो इउएलबि मुंनि मोनसे गोदान आफाद जाबाय, जोंनो बड'लेण्ड नांगौ, बड'लेण्ड मोनाबा जों जिराया आरो रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय दिहुननांगौ, दा बेबायदियै। आरो बिनि अनगायैबो बिथांमोना गोबां बाथ्रा बुंबाय। बिटिआर सरकाराव जाय बिथांमोना दङ बेबायदि बिथांमोना मोनसे भिडिअ दिहुननो हाबाय। दा बिनि गेजेरजों जोङो मिथिफिनबाय 16 थारिखआव आरोबाव मोनसे गोदान आफाद जोनोम जाबाय जोंनियाव, अस्त्र बुग्रा, सिलाय लाग्रा, सिलाय लानानै सोमावसारग्रा। दा बिनि उनाव 16 थारिखनि उनाव 17 थारिखआव नैबे जि सानै बिथांमोना गावथारजाबाय दायो पुलिसजों। दा बिथांमोना मोनसे गामियाव बाइक एक्सिडेन्ट जाबाय। बाइक एक्सिडेन्ट जानायनि उनाव गामिनि मानसिफ्रा मेडिकेलाव लांबाय। मेडिकेलाव लांनाय समाव पुलिसनोबो खोन्थानाय जादों, पुलिसफ्रा लानानै फैबाय, पुलिसनि कास्टडियाव लकापआव दोनफैबाय। दा बिनि उनाव खिन्थु मोनायाव 17 थारिखनि मोनायावनो 18 थारिखसिमहालागै बे हरनि गेजेराव बिथांमोना खिन्थु हाग्रायाव थैनानै थाहैबाय। दा पुलिसनि बुंनाय बायदिबा बिथांमोना बे मानसिफोरखौ हमनानै दोनखादों, बिनिफ्राय बिथांमोनखौ हाग्रायाव केम्प देखायनो लांदों। इउएलबि गोदान अस्त्र लाग्रा आफाद बर'नि बिनि केम्पखौ देखायनो लांबाय, टेम्परारि केम्पखौ। बे टेम्परारि केम्पखौ देखायनो लांनायाव बिथांमोना खारदों आरो बेयाव बे केम्पआव थानाय जि केडारफोर दङ बेजों गावलायलायनायाव नैबे मानसिफ्रा थैनानै थादों, बेखौ जोङो फुङाव मोनबाय। बेबायदि पुलिसनि बाथ्राया ओंखारबाय स्टेटमेन्टआव। दा बिनिफ्राय जोङो जेब्ला जाथाया जादों खबर लाबाय थाबाय, खबर लाबाय थायोबा सिगांनिफ्रायनो बे ओनसोलाव जि जायगायाव थैदों बे ओनसोलाव फैसा दाबिनायनि जेंनाया दंमोन। बिथांमोना सिगाङाव सोर बिदों जों मिथिया, खिन्थु बिथांमोना फैसा बिनाया जोङो एनएलएबिनि थालांनाय हाग्रायाव थालांनाय माखासे ग्रुपआ जोंनो फैसा नांगौ होननानै बे ओनसोलाव गोबां फैसा दाबिबाय थाबाय। बिनि उनाव आरो 17 18 थारिखआव जानायनि बे घटना जानाय बे समाव 16 17 बे मोननैयाव जागोन, बे समाव जाबाय 17 नङा 17 जागोन, बे 16 ओंखारबाय 17 जागोन। बे समाव जाबाय जोङो इउएलएबि मोनसे गोदान आफाद जोंनो फैसा नांगौ। बेबायदि दाबिया जाबाय, बे ओनसोलाव गोबां जाबाय, गोबां फैसाबो हरबाय। आंनि मिथिनाय सिमालागै फैसाखौ मथा मथाखौ एसे हिसाब खालामोब्ला गिदिर गिदिर नङा, 90,000 फैसाया कालेकसना जाबाय। दा बेबायदि कालेकसन लाबोनाय जाबाय। आरो जै दिनखालि थैदों बिथांमोनखौ बुथारनाय जादों, बे दिनखालिबो 50,000 ना मा फैसा सोर लायनो नागिरदों जों मिथिया, फाथो फाननायनि फैसाखौ लायनो गोनां। दा बेबायदि मोनसे थासारि। दा बे गामि बे ओनसोलनि गामिफोरा रायलायलायनानै मिथिं खुंलायनानै डिउटि नेनायनि बाथ्राया ओंखारलायबाय। जों गामियाव जाय फैयो दिगदार दङ, गोबां बाथ्राया ओंखारलायबाय। दा बिनि गेजेरजों बिथांमोना रायजोफ्रा बेबायदि डिउटि नेलायनायनि बाथ्राया जाबाय, डिउटि नेलायलायबाय। दा बिनि उनाव नैबे अखानायै अथ्रनि जि फुङाव नैबे बिथांमोनखौ गोथै सह मोननाया, दा बेयाव बे ओनसोलाव गोबां थासारिया जाबाय थालायलायदों। नाथाय बिथांमोना नैबे खामानिखौ मावदों बेखौ बुंनो नागिराखै आङो, बे खामानिखौ सोर मावदों जों मिथिया। दा नाथाय बेबायदि दुंहाव थासारियाबो बेयाव जादोंमोन। दानिया बाथ्राया जाहैबाय मा, नैबे बिथां सानैना जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म, दा बिथांमोनखौ पुलिसाव हमनानै दोनखादोंमोन। हमनानै दोननायनि उनाव दायनिगिरिबाबो बे मानसिखौ गावनो हानायनि गावनो मोननायनि जेबो मोनथाय गैया, आयेना बेबायदि गैया, आयेना बेखौ थिना। दा बे हिसाबै बिथांमोना हमजाखांनायनि उनाव बिमा माबा बिफामोनाबो लोगो हमलायलायबाय जोंसारखौथ', लोगो हमनायाव बुंलायबावदों साननै सानथामसो उनाव गलांगोन। दा बेबायदि बुंनायनि उनाव अखानायै गोथै सहसो मोननाय जाबाय। दा बियो जोङो बेखौ जुदि सिदा सिदि नायनो थाङोबा बियो कमप्लिटलि नंखाय साजायनानै बुथारनाय, फेक एनकाउन्टार जायखौ होननानै बुंदों। दा बेयाव जोङो बिथांमोना मा बेखौ बिजिरनो थांनो नागिरा, नाथाय बिथांमोना हमजानानै दंमोन, बिथांमोनखौ बुथारनो हानाय पुलिसा सोरबाया बेबायदि जेबो गैयामोन, दा जेबो मोनथाय गैयामोन, आयेना जि थिनो बेखौ मावनांगौमोन, नाथाय बिथांमोनखौ दिनै इनायै गावथारबाय। दा बे दा जाथाया नै बेबायदि जादों बे ओनसोलनि जाथाया। दा बेखौ लानानै बिथांमोना बिथांमोनखौथ' बुथारलांबाय। दिनै जोंनि गेजेराव मोनसे गोदान मोनसे सिटुवेसन जाबाय, जाय गोजोन बिटिआर, बे गोजोन बिटिआराव दिनै असान्थिनि गोजोन गैयिनि मोनसे थासारि फैबाय। जोङो बयबो मिथिलायो, बयबो नुलायलायबाय थादों। दाख्लैनिफ्राय लानानै गोबां दल संगठन, गोबां आफादफोरा गोबां दावराव जालायलायबाय थाबाय, पुलिसनि एगेन्स्टआव सरकारनि एगेन्स्टआव गोबां बाथ्रा बुंबाय। दा बाथ्राया जाबाय बबेसिम मा जानानै दङ जों बेखौ मिथिनांगोन। बेनिखायनो जोङो नैबे दिनैनि धरनाया, बे धरनानि गेजेरजों आसाम सरकारनिसिम जोङो माखासे दाबि लाबोदों। बे दाबिया जाबाय जोङो 1 नाम्बार दाबियाव दोनदों जि फेक एनकाउन्टार नंखाय साजायनायनि जि गावथारबाय, बेखौ जोङो इम्पार्सियेल जोबोद थारै बेखौ माने जुडिसियेल इनकुवेरि खालामनांगौ, सोर दं आरो बिनि आन्दोआव मानि थाखाय बुथारनाय जादों। दा बिनि थाखाय जोङो मोनसे दाबि खालामनानै दाबि होनानै बेखौ दिनैनि हाबाफारिखौ लानाय जाबाय। दा बेयाव दिनै मोनायाव मोनसे निउस ओंखारदों, निउस मा होनो दैलि निउस 24 नङा मोनलै, बबेबा मोनसे निउसाव ओंखारबाय, बिसोर बोरै दिहुननो हाखो मिथिया। बिनि एडिसनेल एसपिया जाय सिंखौ होननानै बुंदों, बे एडिसनेल एसपिया गाव प्रमसन मोननो थाखाय, मेडेल मोननो थाखाय, माबा मोनसे मोननो थाखाय बेबायदि खामानिखौ मावदों होननानै बेबायदि मोनसे निउस ओंखारदों। दा बिनि गेजेरावनो थांनाय मोनायाव सानावना मोनायाव आं मिथिया, मोनायाव नुदों आं बे निउसखौ। थांनाय मोनायाव हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंबाय, आसामनि मिनिस्टारा, चिफ मिनिस्टारा बिथाङा बुंबाय बे जि जाथाय जादों बे जाथायनि थाखाय इनकुवेरि खालामनो थाखाय होनाय जाबाय आसामनि लवार माबानि कमिसनारखौ। दा बिथांखौ होनानै 15 दिननि गेजेराव रिपर्टआ होनांगौ। दा बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बरायदों। दा बेयाव जोंनि दाबिया इनकुवेरिथ' खालामनांगौ, बे नंगौ, आरो इनकुवेरि खालामथारनांगौ। दा बिनि अनगायैबो जोङो आसामाव गोबां नुबाय बेबायदि, भारताव गोबां नुबाय बेबायदि, भारतनिया रिजाल्टआ एसे ओंखारो थाबै, भारतनिया गुबुन गुबुन स्टेटनिया रिजाल्ट ओंखारनानै दायनिगिरिखौ एसे हमनाय नुबावो, खिन्थु आसामाव गोबां बेबायदि जोंनियाव इनकुवेरि जाबाय, बिजिरनाय जाबाय, जायनि रिपर्टआबो माब्लाबा नांगौ बायदि थाब ओंखारा। दा दाख्लैनि जि माबा जाबाय, साथाम जि माने लाफिकुल इस्लामखौ गावथारनाय, बिनि दाख्लै रिपर्टआ दाख्लैसो ओंखारबाय, रिपर्टआ माब्लाबानो होदों, खिन्थु दाख्लै बावै फोसावनानै होबाय। दा बेयाव माखासे इयुथनि गथ'फोर सोरबा सोरबा बिपिएफनि इयुथनिफ्रा गावदों होननानै जों बयबो मिथिलायनो मोनबाय। दा बिथांमोना बबेयाव दं मिथिया। दा आं बुंनो नागिरनाया नैबे रिपर्टआ लेट जानायनि थाखायनो हयथ' बिथांमोना दिनै गैया। रिपर्टआ थि समाव ओंखारनायबा हयथ' बिथांमोनखौ हमनो हागौमोन खोमा। दिनैथ' गोबाङा बुंनो नागिरो, बिथांमोना दिनै दंना गैया मिथिया। हिनजावा गाबनायनि गोबां भिडिअ ओंखारबाय ससियेल मिडियायाव, बोसोरनै जाबाय जोंहा हौवाया न'आव फैयाखै, दा दंना गैया जेबो मिथिया। दा बेबायदि रिपर्टआ जुदि लेट जायोबा, खामानि मावनाया जुदि लेट जायोबा, रिपर्टआ ओंखारनानैबो उनाव लाब जानाय नङा। दा बिनि थाखायनो जोंनि दाबिया बे, जेरैखि जाया बिथांमोनखौ सिनायथि खालामनांगौ, मानसिफोरखौ दिहुननांगौ आरो हमसे हमनानै बिथांमोनखौ थार साजा होनांगौ। दा जोंनि दाबिया बे। बिनि उनाव जाय बिथांमोना जिउ बावबाय बिथांमोननि न'खर सिनि जोंसार बिथांनिखौनो जों बयबो मिथिबाय। जोंसारनि हिनजावा दासो 15-16 बोसोरनि गथ' दङ, माबानि दिननि 15-16 दिननि गथ' दङ। दा बेखौ नुनानै बयबो इमसनेल जाजोब्बाय, जोंबो बयबो जाजोबदों। दा बेयाव जोङो साननो गोनां बाथ्राया नैबे, बिथांमोनाथ' थैलांबाय, माबा मोनसे कारनाव थैबाय, बे बिथांमोनखौ बुथारनाया दायनिगिरि जादों, जों बेखौ कन्डेम होयो। दा कन्डेमल' होनो हागोन ना बिथांमोननि जिउखौ जों मिथिया, नाथाय बाथ्राया जाबाय नैबे न'खरखौ जों बोरै नायगोन दायो। दा बिनि थाखायनो जोङो बिथांमोननि थाखाय कम्पेनसेसननि जि बाथ्रा बुंदों, बिथांमोननो अनसुंथाइ जि होनांगौ। दा बेयाव दिनै बिटिसि सरकारा बिदि जोंसार बिथांनि हिनजावनो माने एपइन्टमेन्ट होनायनि बाथ्रा, दा एपइन्टमेन्ट होयोबा दिनै होनाया जाबायबा जोबोद गोजोनथाव बाथ्रा, आरो होआखैबा थाबैनो होनांगौ। मानोना न'आव जेबो गैखाथारा, आरो बिनि सायाव 15 दिननि 17 दिननि गथ' दङ। दा बिनि थाखायनो नैबे जुदि साख्रि होनाया जुदि जाबायबा बा जागोनबा बे जोबोद मोजां बाथ्रा। दा बेयाव जोंनि दाबिया बेबो मोनसे दङ कम्पेनसेसन। बिनिफ्राय जोङो दिनै बेखौबो बुंनो नागिरदों, बेबायदि फेक एनकाउन्टारा गोदोनिफ्राय गोबां जाबोबाय आसामाव बा गुबुन गुबुनाव जाबोबाय, बा बिटिसि बा बिटिआर ओनसोलाव जाबाय। जोङो दिनै लुबैयाखै बेबायदि फेक एनकाउन्टारा नंखाय साजायनानै बुथारनाया दिनैनिफ्राय आरो उनाव बेबायदि जाबावथों, जोंनि गेजेरावल' नङा गुबुननि गेजेरावबो दाजाथों, जों बेखौ माब्लाबाबो लुबैया। दा बिनि थाखायनो जोंनि दाबिया बेबो दङ, इयुनाव जाहाथे फेक एनकाउन्टार जाया आरो बेखौ आसाम गभर्नमेन्टआ जोङो एनसिल खालामना होनांगौ। दा बेखिनि दाबिखौ लानानै दिनैनि बे धर्नाखौ बानायनाय जादों। दा बेजों लोगो लोगो जोङो बेखौबो साननो गोनां बाथ्राया दिनै गोदान गोदान आफाद लानानै जोनोम जाबाय, बेजों लोगो लोगो जोंहा जोनोम जानाय लोगो लोगो सासे सानै सुबुङा जोंना जिउ गोमाबोबाय। NLFT आव सासे सुबुंनि जिउ गोमाबाय जोंहा लाइमोननि, आरोबाव UNB आव बिनि मुङाव नंगौना नङा बेखौ मिथिया, खिन्थु मुङाथ' बेखौनो होदोंना, बिनि मुङाव जोंहा सानै सुबुंनि जिउ गोमाबाय। दा बेखौबो जुदि जोङो मोजाङै बिजिरना नायोबा बेयावबो थालमिल दंलायलायो, थालमिल दङ। बिथांमोना 16 थारिखै फोसावबाय, जोङो ससियेल मिडियायाव नुनाय बायदिबा 16 थारिखनि उनाव 17 थारिखै बिथांमोना हमजाबाय। ULB आ बिथांमोना लिडारा ओंखारनानै बुंबाय, मोखां खाथेनानै ओंखारनानै जों बयबो नुदों, गोबां बाथ्रायाथ' बुंबाय। बिनि गेजेराव आसाम सरकार बा हम डिपार्टमेन्टखौ पुलिसखौ बिथांमोना दंबावबाय। जोंनि जुदि सासे मानसि गावथार जायोबा 20 जन मानसि गावथारगोन, जोंनि सासे मानसि गावथार जायोबा 20 जन गावथारगोन। दा आंनि बुंनो नागिरनाय नैबे दिनैनि दिनाव भारत बायदि बे हादोरखौ, भारत बायदि हादोरखौ बेबायदि दमजों बारा हागोन बायदिखौ आं सानाखै। दा बेयाव बिथांमोना मानि थाखाय बुंनो गाव बिथांमोननि स्ट्रेटेजि, आं बिथांमोनखौ इन्टारफेयार खालामनो नागिरा, खिन्थु जोङो ओरैनो सायाव बिजिरनानै नायोबा जों बेखौ दिनै नुनो नागिरो। बिथांमोना बयबो मिथिगौ चाइनाजों भारतजों दावराव जाबाय थानाय, चाइना भारतनिफ्राय खोनानायाव मिथिनाया बेसेबांबा गोहो गोरा, खिन्थु बे चाइना बायदिया भारतखौ दिनै लरायबो संनो हाया, खुगाजों बुंबाबो लरायबो संनो हाया। दा बेबायदि हादोराव जोंनि सासे गावथारबा 20 जन गावथारगोन होननाया बेखौ जुदि बिजिरलायनानै नायोबा भारतनि गोहो आरो बेबायदिखौ नायजोबोबा दा बेयाव बे जिनिसफोरा बारा थालमिल गैया बायदि नुदों। दा बेयाव आं बिथांमोनखौ सोंखारिनो नागिरदों, बिथांमोननि स्ट्रेटेजिनि बाथ्रा, बिथांमोना बे गावसिनि खामानिखौ मावलांगोन। दा बेयाव दा बेबायदि बुंनायनि थाखाय हयथ' आंनि बिजिरनायसो बियो, हयथ' बिनि थाखायनो चेलेन्ज खालामदों नामा आसाम पुलिसखौ, बे बाथ्राखौ सोरबा सोरबा बे अख्रा पुलिस अफिसारफ्रा, गरम पुलिस अफिसारफ्रा इग' नांदों खोमा, जोंनाव जेरैबायदि इग' नाङो बेबायदि घटनाया सिगाङाव जाखांबाय। नाक्सालिसफोरखौ 70 जन, नाक्सालिसफ्रा CRPF खौ 70 जन सानसेखालि गावथारखांबाय, 70 जन बारा खांबाय, 77 जन। बिनि एसे साननै सानथाम सप्तासे सिगाङाव हम मिनिस्टारा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन, नाक्सालिसफ्रा जेबो गैया होननानै, 70 जन CRPF गावथारदों। आसामाव मोनसे घटना जाखांबाय, आलफाखौ सानसेखालि सोरबा अफिसारामोन खोमा, एगजेक्ट बावबाय आङो, आलफाखौ बारा जेबो गैया बाथ्रा बेबायदि बुंदोंमोन। बिथांमोनाबो माखासे माने सरकारि मानसिखौ गावथारदों डिफेन्सनि। इग'आव नाङो, उग्रपन्थिनावबो जुदि इग'आव नांनो हायोबा सरकारनावबोथ' नांगोन ना बे बाथ्राया। दा हयथ' बेखौनो लानानै सोरबा अफिसारफ्रा इग'आव नांनानै बेखौनो हजम खालामनो हाया हाया बायदि मोननानै बेबायदि खामानिखौ मावदों खोमा। आयेननि खामानि बियो, फेक एनकाउन्टार खालामनाया, फेक एनकाउन्टार खालामनाया आयेनखौ नायोबा आयेननि फारसे दायनिगिरि। बर' मानसिफ्राथ' मोनथायखौ मोननो थाखाय अस्त्र लानानै नांनायजोंल' जाया, अस्त्र लायालासिनो लांबाबो मोनो। दा बिनि थाखायनो जों बिथांमोनखौ खावलायनो नागिरदों, दिनै बिथांमोना जोबोद मोजाङै साननानै नाय, दाबो सम दङ, जोबोद गोथौयै बिजिरनानै मोजाङै नाय। जुदि नोंथांमोना मोजाङै बिजिरनानै नायो, गोथौआव हाबनानै बिथांमोना हयथ' गावनो बुजिगोन। दा बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं बिथांमोनखौ दिनै खावलायगोन, बिथांमोना जोबोद मोजाङै दाबो साननानै नाय। दा बिनि उनाव जोङो बिथांमोनखौ आरो खावलायबावगोन, बिथांमोनखौ सोरबाया फाव फान्दायनानै बेबायदि खालामबोबाय थादों नामा? दा दाख्लै बावैनि जि बाथ्रा बेखौ नायबाय, NLFT जा जोनोम जाबाय, बिथांमोननि आफादा बोसोरसे जास्लाबाखै खोमा, बेयावनो सिसफायाराव फैबाय। दा बिराद गिदिर गिदिर थांखि लानानै जुदि जोंनि आफादफ्रा जुदि जोनोम जायोब्ला बेबायदि आफादफोरा बे बोसोरसे बोसोरनैयाव सिसफायार जेबो जायालासिनो सिसफायार लानाय बा जोङो माबा मोनसे माव मोनगोन ना मोना जेबो थिरांथा गैयालासिनो नोंथांमोना बयबो ससियेल मिडियायाव नुजोबदों, ओंखायसो बुंदों आङो। दा बेबायदि सिसफायार लानानै फैबाय, दा बेखौ नायोबा। जोङो जायफोर आफादफोर जोनोम जाबाय थादों बेयाव जुदि सिङाव हाबथारनानै नायोबा सोरबा सोरखौबा थुनानै सोरबा सोरजोंबा थुजानानै बेबायदि आफादा जोनोम जादों नामा बेबायदिबो सन्देह जानो गोनां जायो। ओंखायनो बिथांमोना साननो गोनां दङ दिनै जुदि सोरबा बेबायदि खालामारदोंबा बिथांमोना दाबो गोथौयै साननानै नाय बेबायदि मानसिफोरा नोंथांमोनखौ सोरबा जुदि थुदोंब्ला बे थुग्रा मानसिफ्रा मा मावमारदों आरो बिथांमोना मा मावो। दा बेनि थाखायनो आरो बेखौबो बुंनो नागिरदों आङो नोंथांमोनखौ खावलायगोन आङो सोरबा जुदि बेबायदिनो थुनानै जुदि गोदान गोदान बेबायदि गोजोन गैयै थासारि खालामनो थाखाय बेबायदि आफाद जोनोम होदोंब्ला गोमारदोंब्ला होथारदों होननानै बुङाखै आं जुदि होदोंब्ला दा बिथांमोनाबो दिनै साननो गोनां। बिथांमोना नोंगौ मालायनि पाप्लियाव सिनायखौ दोननानै गावनो हागोन, नोंथाङा थाखोमानानै सिनायखौ गावनो हागोन, गुलि गरसे गावहरोबा नोंथांनाव नाङाबो जानो हागौ, खिन्थु बै मानसिया जायखौ सिनाय गावदों नोंथाङा जायखौ गुलि गावदों बे मानसिया गुलिल' गावालासिनो बमा जुदि गावोबा नोंथाङाबो थाखोमानो गनाय नङा। दा ओंखायनो बिथांमोनाबो साननांगोन दिनै सोरबाया जुदि बेबायदि खामानि मावनो नागिरदोंब्ला दा नोंथांमोना दाबो साननानै मोजाङै नाय। दा दाबावै जि जालायलायबाय थाबाय बा एसे गोबावनिफ्राय जि जालायलायबाय थादों ससियेल मिडियायाव इलेक्ट्रनिक मिडियायाव जायफोरखौ नुलायलायबाय थादों हटेल मिडियायाव दा बे बिजिरजोबनानै नायोबा बे जेसेबां बिबुंथिफोर जालायलायबाय जोंनि माखासे लिडारफोरनि कमेन्टफोर होलायलायबाय बेखौ जुदि नायोबा जोंनि माखासे गरम गरम जि लाइमोनफोर दङ सेंग्राफोर दङ सुबुंफोर दङ जोंना ट्राइबेला एसेयावनो गरम जाखायो बेखौ जुदि नायोबा बिथांमोननि कमेन्टनिफ्रायनो बेबायदि सिलाय लाग्रा आफाद जोनोम जानो थाखाय थोजासे जोनोम जानो हायो। दा बेनि थाखायनो बिथांमोनखौ आङो खावलायगोन जुदि सोरबा बेबायदि बाहायनो जुदि नागिरदोंबा गोसो जादोंब्ला नोंथांमोनाबो हुसियार जा, मानोना नोंथांमोनाबो बिनिफ्राय बारग'नाय नङा। दा बेनि थाखायनो जोङो दिनै साननो गोनां बाथ्रा बिटिआर जोनोम जानायनि उनाव गोबां बयबो।